हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आरो खेबसेबाव फिन बरायबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय केदान्दा सिसुबारिनि रिलिफ केम्पआव दंफैयो। दायो बिथांमोना बेबायदिनो सरखारनिसिम मा रिक्वेस्ट खालामो एबा मा हास्थायनाय दङ आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन। फैदो अब्ला लोगोफोर बे केदान्दा सिसुबारि गामिनि रिलिफ केम्पआव थानाय थागिबिफोरा सरखारनिसिम मा रिक्वेस्ट खालामो अब्ला आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायलांजोबदो। जे जोंनि गामियाव गोबां दुखुआव गोग्लैनानै दं एबा दुखु खस्थ' भुगिनांनानै दं। आंनि लुबैनाया हास्थायनाया बेनो जेन' जोंनो थानो थाखाय गोबां राहा गैयि जानानै दं। हा गैया गोबां खुरखानायफोरजों दैया खुरखानानै लांजोब्बाय। बेनिखायनो आं हास्थायो जेन' जोंनि सारफ्रा अननानै बिटिआरनि सारसिम आरो रनजित सार बिसोरो जोंखौ अननानै हेफाजाब खालामो आरो लामा खालामनानै होयो जोंनो थानो थाखाय जेन' बबेबा जायगायाव हाफोर नायनानै जोंनो होयो। खावलायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय जेन' नोंसोरो जोंखौ नायफैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैयो। जोंनि दुखु खस्थ' सहायनांनायखौ जेन' नोंसोरो हेफाजाब होफैयो। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि थानाय समाव गोबां जानो लोंनो गोबां खस्थ' जाबाय। सोरहाबा रसा नांबाय, सोरहाबा बन सिननानै लायनो रोङाखै, सोरहाबा बोथिसे बोथिनैखौ मोनजायाखै। बिनिखायनो हास्थायदों नोंसोर जेन' जोंखौ नायफैनानै हेफाजाब खालामफैयो। जोंनि दुखुआव थानो थाखाय जोंनो बबावबा हाफोर जेन' खालामनानै होयो, राहाफोर दिन्थिनानै होयो बेखौनो खावलायबाय। थानो थाखाय हा नांगौ सार, हाया लांजोब्बाय सार, जोङो हा नांगौ सार, हा नांगौ जोङो जेबो नाङा सार, हा नांगौ जोङो। रनजित सार जोङो हा नांगौ, प्रमद सार जोङो हा नांगौ, जोङो थानो थाखाय हा नांगौ सार, प्रमद सार जोङो हा नांगौ, रनजित सार जोङो हा नांगौ। माइ थाबावनायजोंलाय सार नायफैदो सार, हा खुरखानायफोरखौ नायफैनांगोन सार। दा आङो बे गामिनि सासे रिलिफ हल्डार जानानै आंनि मुङा मनेन्द्र नार्जारि, गामि सिसुबारि, पिअ खयलामयला आरो थानायाथ' जोंनि आमगुरि जाहैबाय, डिस्ट्रिक्टआथ' चिराङानोखा। दा बे खयलामयला बिसिडिसिनि गामियाव आन्दारनि सिङाव थानाय मोनसे सिसुबारि गामिया बिराद माने दैनि फाखनाव अराय सम थाबाय थानाय बायदि जाबाय। सिगां बोसोराव बेबायदि नङामोन, नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जों थांनाय बोसोरावबो आगष्ट दाननि जों 14निफ्रायनो सुरु खालामनानै मास मोननै मोनथामसिम जिरायनांदों आरो बे दाननिनो बे मायथाइनिनो बे दाननिनो 14 जुननिफ्राय लानानै दिनैसिम 29 जुनसिम दङ। बे सिमाव ओरैबायदि थांनाय बोसोरफ्रावबो जोंखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा हाइकामानि दैदेनगिरिफ्रा सार होन, फेरेंगा सार होन, गुबुन सार गोबां नायफैदों। जोंनि थाखाय जायगाखौ नायनानै पारमानेन्ट सलिउसनखौ होगोन होननानै बुंबाय थादोंमोन। जोंबो मिजिं खालामदोंमोन जोंनि थाखाय दिनै नङा गाबोन पारमानेन्ट सलिउसना जासिगोन होननानै जों फोथायनाय दङमोन। नाथाय आरोबाव थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लाय बोसोरावबो जों एखे आरो बांसिन जों देग्लाय बोसोराव दुखुखौ सैनांबाय। खारन नायबाय अफिसारफ्रा फैनानै नायो, खुनु प्रटेक्टजों जाला, खुनु माबाजों जाला। बेनिखायनो जोङो मेन हिसाबै दा जोङो न'खर हिसाबै जोंहाबो न'खर दं हिसाबै न'खर दाफिननांगौ हिसाबै जोंनो माने गसंनानै थानो थाखाय जोंनो हा नांगौ अथवा लेन्ड नांगौ। जोंनि थाखाय बिराद प्रयजन। बेवहाय जोंनो 1000 जननि गेजेराव बा 500 जननि गेजेराव 100 जननि सोंब्लाबो सासेयाबो जोंनो हाखौ नाङा, फैसा नांगौ, माबा मा नांगौ होननाय नङा। बेनिखायनो जोंनो बे एकदम कमिटि बायदि जानानै एकदम जोङो गौमा जानानै न'खरसेनि बायदि जानानै जिथु जों थासारियाव बुजिनाय हिसाबै जोंनो बिराद हाया जोंनि थाखाय बिगानै बिगाथाम जा गभर्नमेन्टआ बहाय होनो हायो जाहाथे जोंखौहाय जाहाथे एसे साइड खालामनानै दोनहैयो। नैबे जायगानिफ्राय नैबे दैनि फाखननि जायगानिफ्राय जोंनि गामिया ओरैबायदि जानानै थाबाय, ओरैबो दै माने ओरैबो दै बिमा बे खानामाख्रानो ओरैबो खानामाख्रा। बे गेजेराव जेरैबायदि नावनिफ्राय ओंखारनोब्ला जों दै गानाङो बादि एखेबादि जोङो माने नावनिफ्राय ओंखारनोब्लानो माने थैनाय ओरैबायदि साइसआव जोङो गोग्लैनानै दङ आरो बेबायदि खैफोदाव निदानाव जाहाथे जोङो आथिं गावफायजानाय आखाइ गावफायजानाय बायदि ओरैबायदि निदानाव जोङो दङ। माने आथिं दंब्लाबो थाबायनो हायि, आखाइ दंब्लाबो मावनो हायो, ओरैबायदि जोङो मावनानै जानो थाबायनानै ओरैबायदि जों खस्थ' दङ। जोंनि रिलिफनि मानसिफ्रा सानफ्रामबो गाबो, लोगोसे बेमारिफोरबो थाबाय, अपारेशन बेमारिफोरबो थाबाय आरो गुबुन स्कुलफ्राथ' जों देग्लाय फ्राय सेमोननिफ्रायनो जोंनि गथ'फ्रा LPनिया माने फरिखा लिरनो मोनाखै। होमब्ला बे जायगाया बेसेबांसिम खस्थ'
फिसा दंब्लाबो गैयै बायदि आरो जों सुबुं जाब्लाबो सुबुं नङै बायदि ओरैबायदि जों बे बोसोरनि गेजेराव सैनांनानै दङ गिदिर गोलावफ्रा फैयो नाथाय गुप गुप फैयो गुप गुप थांफिनो प्रमद साराबो ओरै थाथ'दो होनलाय बेखौबो जों एसे थाथ'नो नायलायबाय 10-20 न'खर बायदि थाथ'नो नागिरबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारफैयो ओरै थानो मोना ओरै हेन थेन एकदमबारे लैथि फिथि माने बे बोसोरनै बायदि ने दैज्लां खननै बायदि ओरैनो जोंहा जिबना एकदम लसाव थांबाय माने बिराद नस्थ' ओरैनो माने जों गब'नानै थाबाय बिराद जों माइनासाव थाबाय आरोखि माने खमायनायाव थाबाय आरो दा बेनिखायनो जोंनि थाखाय ने हा होथारनो हाब्लाबो हाखौ जुदि दिन्थिनो हाजाब्लाबो माने जायगा गैथाराब्ला जाहाथे जोंनि न'खर हिसाबै फेमिलि हिसाबै जाहाथे 5 लाख खरि होयोब्लाबो जोङो मायबा बायना थाहैनो हागोन नामा ने एसेबाङाव हाब्लाबो 3 लाख खरि होब्लाबो जों मायबा बिगासे बायनानै थाहैनो हागोन नामा बेखौ जों गभर्नमेन्टनिसिम जेब्लायबो जों रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय हयथ'बा गभर्नमेन्टआव हा गैया जानो हागौ जोंनि डिसि साराबो एसडिअ साराबो एसडिसि साराबो मडल मोनाबो जोंखौ बै हाग्रामा ब्रिजआवहाय रौमारि होननाय जायगायाव जोंखौ हाखौबो जोङो दिन्थिहैदोंमोन दे जोंबो दोनफैसिगोन होननानै नाथाय बोरै जाखो बेयावबो जोंखौ दोनहैनाय जायाखिसै दिनैसिमबो जोङो माने एकदमबारे बे गिलुं जायगायाव माने जिउखौ लाखिनो हायै जायगायावनो जोङो दङ आरोखि जेरैबायदि आं थांनाय बोसोराव बुंबाय थादोंमोन मोसा गुलि नांजानानै दङ जमनानै दङ माने जों बेयावनो थांसननाय बायदि बा थांदेरनाय बायदि जोंहा निदाना बेबायदि नुखानानैबो माने जों खारग'नो हायै बायदि जाबाय थादों आरो सरकारा जेब्ला जोंखौ अना नाया अब्ला जों बिराद माने जों सानसे समाव थैजोबनोबो हागौ हयथ' देग्लायनि बोसोराव जों सानै साथामबो थैनोबो हागौ आरो बे थैनायनि माबाखौहाय रिक्सफोरखौ सरकारा लानांगोन जों ओरैबो सिसुवारि रिलिफनि जानानै सिसुवारि गामिनि जानानै जों जिरायनानै थानाय नङा आरो मेंनानै थानाय नङा आरो जुदि जोंनि मानसिफ्रा जुदि बे थांलाय फैलायाव जुदि थैनांगौब्ला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानांगौब्ला ने दाथ' जों ओरैबो नाव बा ओरैबो दैनि गेजेराव दं मालाबा माबा मोनसे बिपद जानानै जों थांगोन डक्टरनाव नङाब्ला माबा मोनसे जोंथ' बेयाव बारसोमनानैब्लाबो थांनांगोन दाथ' नै मालाबा एसडिअ सारमोनानो नुफैयो नाजाबो होनलायफैयो आरो माने नाजाबो हरिबो होनो अब्लाबो जोंहा उफाय गैयैयाव जोङो ने बारनांगौ जागोन जोंनि गथ'फ्रा मालाबा थैनोबो हागौ माबा मोनसेबो जानो हागौ बेनिखायनो जुदि जोंखौ बे जायगायाव दोनबाय थायोब्ला जों माने ने आरो गामिया नायफैथोंसै सरकारानो बिटिसि सरकारा नायफैथोंसै आसाम सरकारा नायफैथोंसै गैखाला थाजाखाला असलखासै आरोखि गामियानो दै खुग्लुंजोबनाय जाबाय आरोखि दैयानो बुंजोब्बाय आरो नायफैथों नङाब्ला फोथायाब्ला नायफैब्लासो बुजिगोन मैयाहायबो सिएम सारनि मोनसे थोनहरजानाय आफाद फैदोंमोन बे माबा रिलिफनि माबा दाना होजानाय बिथांमोनाबो नायदों बिथांमोना गावसिनि मोदैजों गलांदों माथो बर' फिसाफ्रा ओरैबायदि दं अब्लाबो दासिमबो जायाखै माथो ओरैबायदि बिथांमोनाबो नायफैनायजों सार्भे खालामनायजों बिथांमोना एकदम गाग्लुं नायहैजोबदों न' देखुनाय न' लांनाय हा खुरखानाय गुंग्रुं गांग्रा हा खुरखानाय बिथांमोना नायलांजोबदों बे गामिया खुनु जिबनाव माने थाजाला आरो हानो गैखाला होननानै बिथांमोना रिपर्ट खालामना लांदों बे रिपर्टआ मा जायो नाथाय बे रिपर्टखौ चिफ सारनो होगोन जों प्रमद सारनो दा उनाव मा जायोलाय बेखौ जों बुंनो हाला जायखिजाया बिथांमोना बेबायदिनो जोंखौ बुंनानै थांदों आरो बेखौ जों इमिडियेटलि सारनो गथायनानै जाहाथे नोंसोरनि थाखाय मा खालामनो हाया बेखौ चिफ सारासो बुजिगोन होननानै बुंना थांदों आरो बेनिखायनो जेसेबांनाखि मन्त्रि मिनिस्टारफोर दङ बिटिसिनि बा बिटिआरनिनो जाहाथे फैनानै नायफैथों जोंनि गामिखौ अब्लानो बुजिनानै थांगोन आरो जोंनि रिकुवेस्टआ खालि मा होनो बे हाखौल' जों लुबैबाय थादों थांनाय बोसोरनिफ्रायनो एक नम्बर जोंनि खावलायनाय आर'ज बेफोरो बे हानि थाखायल' आरो जाहाथे जोङो न' गायफिननो मोननांगौ संसार दाफिननो मोननांगौ फिसा फिसौ फोरोंफिननो फेदेरफिननो फोलावफिननो मोननांगौ जाहाथे हाखौ होयो आरो हा होआब्लाबो जाहाथे न'खरसेयाव पार फेमिलि हिसाबै जाहाथे 5 लाख ने 5 लाखखौ जाहाथे सरकारा जोंनि थाखाय ग्रेन्ट खालामनानै होयो बेखौ जों खावलायबाय थादों आरो सरकारनिसिम ओमफ्राय दिनैसिमावहाय रिलिफ थानांनाया देग्लायजोंहाय खनबेसेसिम जाखो औ फंबाय नों सोंदों मोजाङानो जादों दैबाना हिसाबै जोङो बे 2 इयार जाबाय बोसोरनै थांनाय बोसोर देग्लाय बोसोर ओमफ्राय सिगां बोसोराव थानांफेराखैमोन बे आरो ओमफ्राय थांनाय बोसोराव जोंहा रिलिफ हिसाबै मोजां जादोंमोन देग्लाय बोसोराव एकदमबारे 14निफ्राय लानानै दिनै 29 जाबाय जुन बेसिमाव जों सरकारनिफ्राय मोननाया साबोन थरसेजोंथ' थांनानै थानो हानाय बाहायनो हाया बेबायदि दङ एसे होफैदों खेबनै होफैबाय बेबो मैया दाख्लैनि गेजेराव दिनैनो लास्ट होननानै बुंदोंमोन मण्डला ओमफ्राय होनाय जानाय नंले नाथाय सरकारानो जोंखौ बुथुम लायखादों ओरै बारनानै दोननांगौ ओरै बारनानै दोननांगौ होननानै दोनफैदों आरो नाथाय सरकारा साननैनि उनावनो रिलिफ गैया होनफिनो आरो मण्डल सारनि खोथा आरो दा बे आरो दा बबेसिम एसडिअ सारा मा खालामनो नागिरदों डिसि सारा मा खालामनो नागिरदों जोंखौ बुजिला जायखिजाया जोङो बे रिलिफ जेरैनो बिराद जानाय लोंनाय थानायनि थाखाय बिराद उसुबिदा नायदो प्लास्टिक फिसा गांनैल' बगोन ना ओरै गोजौआव दोनगोन फेमिलि हिसाबै सोरनिबा 8 जन 9 जनबो थागोन 10 जनबो थागोन सोरनिबा 6 जनबो थागोन माने
थानायनि एबा फेमिलि हिसाबै थानायावबो बिराद बे प्लास्टिकआ बिराद प्रब्लेम आरो नोंथांमोना दा नुजोबखाबाय जेबो गैया दा जेबो गैया होमब्लाबो जायो आरो ओमफ्राय बाहेराफोरनिफ्राय जों इसिबां इउटुबार माबा माबिबो लिंहरनो रोङाखै आंबो बेस्थ'आव दङमोन मैया आं फैबाय मैया ग्रोम ग्रोम नायफैबाय दिनैबो ग्रोम ग्रोम नायफै बिराद मोजां मोनदों आरो बेबायदिनो जोंनि रिलिफआ ग्रोम ग्रोम नायफैजानायखौ जों लुबैदों बयखौबो जों हास्थायदों जों जेब्लायबो गिदिर गोलावफोरखौ अपेक्षा खालामनानै दं माने नेनानै दं आरोखि दा नायदो होननाय लोगोफोर बे खेदान्दा सिसुबारि गामिया दैजों सिलिंखार जाजोब्बाय बेफ्राव गासैबो न' दंजोबोमोन मानो होनना बुङोब्ला दायो दैलांबारिसो जाजोब्बाय आरो बेजों लोगोसे बैफोरो न' हनै दा एरखुनांगासिनो दं आरोना दा बाखिखिनि खुरख्ल'नांगौ दंबावो बेखौ खुरख्ल'गासिनो दङ दैया अलरेडि बेखौबो लांजोबसिगोन मथा मथि सानसे साननैनि गेजेरावनो बे बागान दाखासेयाबो थांजोबसिगोन आरो बेयाव गासैबो न' दंजोबोमोन दायो ओरैबादि संहार जाजोब्बाय आरो नै नायनानै लादो नै दा बेफोरबायदि दै खुरख्लानाय हालोदफोरखौ नुनानै ब्रादारनि गोसोआव मा रोखोम नांदों एसे बुंनो हागोन बेहाय फैनानै आं दाल' नङा थांनाय बोसोरावबो फैदों सोमदोन बरगयारि बिथांजों लोगोसे जों गोबां सेंग्राफोर फैदोंमोन नायफैदों नायफैनानै दुखुबो मोनदों बुंनो राव गैयिफोरबायदि जानानै दङ हिसाबावथ' दानि सरकारखौ आं खावलायगोन अननानै नोंथांमोना खनसे फैनानै नायफैयोबा मोजां जागोन खारन दाखालि दैबाना जानायावथ' आरो नैबेफोरो थांनाय बोसोराव बेफोर खुराखैमोन देग्लाय खुरजोब्बाय नैबे औवाबारि दङ बेबो खुरखाबाय माने एसे दुखुनांथाव आरोखि रिलिफआवबो एसे हाबहैबावगोन आं दा एसे माने अखा हाबाय थानायखाय नायनो गोसोखांनायखाय फैदों आरोखि नायनो लुबैदों दाथ' सिगां जेरैबायदि दंमोन दा बेबायदि अबस्थायाव गैला गासैबो दैलांबारियावसो दंजोबसै दैलांबारियावसो दङ दंनायाथ' दाथ' दैयाथ' जेरैबायदि नुदों अखायाथ' दा थाद'खायाखै हागासिनो दं हयथ'बा देरबावनोबो हागौ बावहाय दैनि मोनसे समावहाय ओरैबायदि गिदिर दै जागोन बायदिखौ नुहुरदों आरोखि आं ओंखायनो दानि जाखिनि खुंथायाव थानाय बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना दैदेनगिरिफोरा नायफैयोब्ला साबसिन जागोन दिनै बेवहाय जाखिनि हा थांनाय गुबुन रावबो नङा नों आं बर'आनो ओंखायनो बिथांमोनखौ एसे नायफैयोब्ला मोजां जागोन होननानै सानदों आरोखि आच्चा अब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम आंनि चेनेलाव बेबायदि फंनैसो बिबुंथि होनायनि थाखाय थेंक इउ सै